दे फंबायखौ माबायदि लेङो जोंनि बर' कालसाराव बिमा बिफा बा फंबाय बिदा लेंनायनि मोनसे नेमखान्थि दङ माबायदि लेङो जोंनि बयनिबो सिगाङाव फंबाय लेंनायनि नेमखान्थिखौ दिन्थिनांगौ बिनानावा 30 सेकेन्डनि गेजेर गेजेर फंबाया लागायदो होननांगौ बिनानावा खोन्थानाय लोगो लोगो फंबाया लागायदो होननांगौ आरो दे बिनानावा फोरमायना होदो आं रोङाहाय मा सोङो गावसा बुजिनायखौनो लाङा मोनथिनायखौनो लाङा लागायदो दे बिनानावा होनबाय था नोंसोर सोंनायखौ आं दा खोन्थानो हाया बोरै आं बुंनांगौ जाखो लागायदो फंबायखौ ओंखाम उखैनाय नुदों आं थाबायजेननायनिफ्राय एसे थिया बिस्रामाव थांनो इन्ट्रडाक्सनखौ होबाय थाना दे फंबाया बिनानावखौ बिब' लेंगोन होनदों नालाय फंबाया सापस बेलुन नांगौ ना फंबायनो नोंसा बिब'आ नोंनो बेलुनखौ होआखै नोंखौ फुजायाव लांफादों दा गाबै गाबै एमब्रा बिनांगौ आरो फंबाया बिनानावनाव बेलुनखौ मोजां खोनाखै आदा नोङो नोंसा बिब'जों सापस फुजायाव थांबाय दा नोङो बेलुन नुदों बेलुनखौ नोंनो नांथारगौ नोंसा बिब'आ नोंनो बेलुनखौ बायना होआखै दा एमब्रा बिथारनांगौ आरो नोंसा आब'नाव बेलुनखौ दे सापस बे स्टेजखौ हमना ला फुजा आबौ आंनो बे बेलुनखौ नांथारगौ दे एमब्रा बेलुनखौ बिथार दे नोंसा आब'नाव नोंसा बिब'नाव बेलुन बिनो होनाया मा जाखो आबौ आंनो बे बेलुनखौ नांथारगौ आंनो बायनांगौ बे बेलुनखौ आथिंखौ जोब्रा नायदो ना आथिं आखाइ जोब्रा नायदो आबौ आंनो बै बेलुनखौ नांथारगौ आंनो बे बेलुनखौ बायनानै हो